स' फैलायबाय बेसेबा गोबाव उनाव दिनैसो लाइभ फैया गोबावानो जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि लाइभआवहाय सोर सोर फैयो दसे नेनोसै दाथ' रावबो फैथ'वाखै नायनि आं दिनै रावखौबो कभार खालामाखै आंनि लाइभआव फैनानै ओमफ्राय आंनि लाइभआव दिनै सोर सोर हाबसननो नायनि आरोना आङो दिनै फैथ'वाखै रावबो फैथ'वाखै सासे फैबाय ओमफ्राय सोर फैखो आन्दाज मोनासै आं लाइकसो थुदों सानै कनभार्ट जाबाय आंनि फल'वार्स लोगोफोरा सोर सोर फैयो दिनै आं नायनि आं दिनै रावनोबो खिन्थाहराखै आङो इउटुबावहाय लाइभ होदों होननानै आं दिनै माने टेस्टिं नायगोन आरोना आंनि भिउवार्सफ्रा एक्टिभ इउटुबाव सोर सोर एक्टिभ थायो कमेन्ट्स खालामलाय दे सोर सोर फैदों आन्दाज मोनाखै आङो क्या बोला हाँ कैंटीन बंद हो गया जाओ रूम इधर ही हो गया ना ठीक माथो रावबो कमेन्ट्स खालामाखै अके लाइकबो खालाम दे लाइकबो खालाम फैनानै ओरैनो हाबनानै थांनाङा लाइक कमेन्ट खालाम जाहाथे आं मिथिनाय बायदि ना गोबाव जाथारबायमोन आङो इउटुबाव लाइभ फैया दिनैसो फैदों दिनै माने सानदे ना जोंनि हस्पिटालाव थांलाय फैलाय रावबो गैया एकदम फ्रि जाना दं आङो सिरिनो मा खालामदों दादा आङो डिउटियाव जिरायना दङ हा TN स्टेटास वेलकाम खालामनाय थाबाय आङो दा डिउटियाव दङ जिरायनानै ओमफ्राय आङो फेसबुकाव लाइभ होयो सरि फेसबुकावसो लाइभ होबाय थायोना आङो बांसिन बेनिखायनो फेसबुकनिसो नाम थाफ्लांलायलांबायलै सरि हा इउटुबाव लाइभ होथारो आङो सप्तासे जाबायमोन खोमा ओमफ्राय दिनै आङो फैलायबाय आरोना ओमफ्राय सोर सोर फैदों कमेन्ट्स खालामाखै माथो आन्दाज मोनाखै आङो सासेल'सो कमेन्ट्स खालामबाय नै जोंहा स्टेटासनो वेलकाम थेंक इउ लाइभआव सफैनायनि थाखाय माखासे मानो कमेन्ट्स खालामाखै खानाया गोलाव जाथारबायना लोगोफोरनो हाजानांसिगौ टाउन थांनो सम मोनथ'वाखै आङो खोरोमसा ब्र' हेलौ दादा हेलौ फंबाय नै फैलायबाय आङो दसे टाइम पासनो डिउटियाव गोदाव सोराव हारसिं दङ बिसित बसुमतारी वेलकाम ओंखाम जाबाय नामा ओंखाम दहायनो जादों 6थायावनो ओंखाम जादोंमोन उखैफिनगुलायसिगोन ओमफ्राय ओंखाम जादोंबाथ' ओंख्रिखौबो सोंखागोन नोंसोरो ओंख्रिखौबो खिन्थाखानोसै आङो ओंख्रिया गुजरातिनि सले ओंख्रि सले साना गिदिर गिदिर गुफुर ओमफ्राय सले साना होनना बुङो आरो बेनि दालि ओंख्रिमोन खोरोमसा ब्र' फंबाय मा ओंख्रि जाखो बिजित बसुमतारी मा ओंख्रि जाखो दे खिन्थाहरदो स्टेटास फंबाय मा ओंख्रि जाखो दे खिन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो आं मिथिखादों आं ओंखायनो खिन्थाखाबाय डाइरेक्टलि दानि आं ओंख्रि जानायखौबो नोंसोरलाय मा ओंख्रि जाखो दे खिन्थाहरसै खोरोमसा हारसिं नामा दिनै सानै दंलै गुजराति बोराय सासे दं गसंबाय दं ओरैजा बोरो मानसिलाय ओइ नों गसंबाय दङ नोगोद गोजौखा मानसिया 6 फुटनि बारा गोजौ जाखागोन हारसिं बेसां थाबावनो नै जासिगोनलाय जोंहा अमा बेदरजों आलु दादा दिनै अमा बेदर आंबो बिराद जानो लुगैबाय अमा बेदर गोबावानो जाबाय अमा बेदर थांबा जाहैनो हागोन ना हालाथाय जानोथ' लुगैदों आं अमा बेदर ओइ खनसे आं न'आव थांनायाव अमा बेदरखौनो जाहैनो हायाखैरा ओमफ्राय बेवहाय माने आं थानायाव बेदर फिसा बारा जों जाबाय थानाय जाया ओमफ्राय न'आव थांनानै अमा बेदर संना होदोंमोन जानो हायाखै बिराद गोथाव फंबाय खोनानानै खदैज्लु गनाय बायदि मोनबाय आं होनलाय हाय आगै सना मा खबरा बिदिनोसैलै आब' दुखु जाबाय दं आङो नाइट डिउटि होबाय थानायनि सारखो होनदोंमोन आङो मालिकखौ सानाव डिउटि होननानै आंखौ नाइटआवसो खोलैगासिनो डिउटिखौ सनिका थेंक इउ सिस्टार स्टेटास जोंहा दानि फरायखांबायना बेखौ खोरोमसा
मा ओंख्रि जाखो सिस्टार सनिका सिस्टार? दङ खबरा बिदिनोसै आरो गेजेरावनो सिस्टार माथो बुंबावनो। मोजां गाज्रि गेजेरावनोसै। बिना बिलिना बसुमतारी हाय दादा मा खबर? सिस्टार खबरा गेजेरावनो दंथ'यो बर्थमान ओमफ्राय नोंना खबरा माबोरै सिस्टार दे एसे फोरमायहरलाय आंबो मिथिनो लुगैयो। मा ओंख्रि जाखो ओमफ्राय? सनिका सिस्टार मा ओंख्रि जाखो थांखो ना माखोथाय लाइफनिफ्राय? दंबा दे खिन्थाहरलाय मा ओंख्रि जाखो आब'? आरे यार आंनाव माबानि आउट केन्ट्रिनि सासे फेसबुक फ्रेन्डस दङ। मेसेन्जाराव जा भिडिअ कलिं खालामो ओमफ्राय आंहा इंलिस रोंजोबा इंलिससो रायलायो। ओमफ्राय जा भिडिअ कलिं हरबाय थायो मेसेन्जाराव लाजिना फनखौ दानहरबाय आं दहायबो रायज्लायखांबाय। ओमफ्राय जोंना इंलिस रायज्लायनाया बारा एसेग्राब स्पिड जाया जे थाथ' माथ' जायो। ओमफ्राय लाजिलायलाङो आंहा रायज्लायनो बारा हाजोबिखाय ओमफ्राय जा हरबाय थायो आंजों रायज्लायनो लुगैनानै। ओमफ्राय बोरायसो आरो लोगोआबो जा जारलाखा बोरायलाय जा भिडिअ कलिं हरखायो। सनिखा बर' सिस्टार मोना दालि आलुसो आगै नंगौ नामा? बिस्वजित बर' दे होन दे होनबाय था होनबाय था अके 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 बिलिना सिस्टार नोंखौ फसायोदां दादा जा बोरायसैलै हौवा मानसिसो आउट कान्ट्रिनिसो ओमफ्राय हिन्दी रोङा जेबो रोङा अनलि इंलिसल' रायलायो ओमफ्राय एसेबां इंलिस रोङा ओमफ्राय जाखिनि रोङो बे बिदिनो आंबो थथ' मथ' सोंहरलाबायनोसै ओमफ्राय बोरैबा मोनलायलाङो लाजिलाय लाङोलै रोङिखाय खोरोमसा दादा नों न'आव माला फैगोन होनदोंमोनलाय आङो न'आव सेप्तेम्बराव थांबाय दं फंबाय सेप्तेम्बरनि 8 थारिखाव आङो गारि गाखोसिगोन ओमफ्राय न'आव सहैबा रेगुलार भिडिअ नुबाय थासिगोन आं इउटुबाव बेरायनाय ब्लग खालामनाय राइड खालामनाय भिडिअ फेमिलि भिडिअ गामिनि लोगोफोरजों इन्जय रंजानाय भिडिअ फैबाय थागोन नेना थादो आरोना फैसान्दि ओमफ्राय लोगोसे नायनि राइडनि थाखाय बाइक गंसे बिहरगोन सानदोंमोन ओमफ्राय आं उनाव आपडेट होगोन दे नोंसोरनो खोरोमसा बर' फंबाया बहानिमोनलाय दे एसे फोरमायहरलाय बिस्वजित बर' मा ओंख्रि जाखो दे फोरमायहरलाय एसे नै मा होनदों इउ आर एग्रि गुड पारमिसन स्टेटास लोगो मोनसिगोन ना भटार नोंखौ औ लोगो मोनगोन दे टेनसन खालामनाङा बेरायनो फैयोबा फैनो हागोन दे जोंथिं आं नायबाय थागोन दे दादा नोंनि भिडिअ'खौ नों बानायबाय था औ जागोन बानायबाय थागोन दे बुक गयारि हेल' हाय हेल' वेलकाम आं धेमाजिनि ओमफ्राय जायगाया सिमान साफरि जोंना अके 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 ओं दे जागोन दे आं हमनो हाबाय आरुम खाख्लारि आरुम खाख्लारि मा होनदों हाय आगै हेल' हाय थेंक इउ स' माच वेलकाम आप बयस 56 नो हाय ब्र' हेल'
वेलकाम। आं दानि खिन्थानाय बोरै आंनाव मेसेन्जाराव एखे भिडिअ कलिं हरदावलागासिनो ब्लगसो बानायनांसिगोन डिस्टार्ब खालामबाय थायो। स्टेटास खाथियावनो खा जोंनाबो जोंना अके अके जागोन खिन्थाहरलाय बबे डिस्ट्रिक्टनि खुदावगायारि खबर मोजां खबरा बर्थमान गेजेरावनो दङ जेबो जाथ'वाखै ब्र' आंखौबो सापर्ट खालामदो लाइभ नोंनि गेजेरजों अह इउटुबाव भिडिअ बानायो नामा होमबा आबय 56 अके जागोन दे सापर्ट खालामगोन दे स' आंनि फल'वार्स लोगोफोर बे लाइभआवहाय सोर सोर फैदों जोंहा नै आबयस ब्र'आ रिकुवेस्ट खालामहरदों भिडिअ बानायो खोमा आंखौ होनदों नै ब्र' आंखौबो सापर्ट खालामदो नो लाइभ नोंनि गेजेरजों अके बयबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय लोगोफोर साबसक्राइब खालामहैयो आरोना बर'खौबो बर'जों बर' मालाबा जेनेबा बिदिनो फाला बदलसो नालाय ना बेनिखायनो सापर्ट खालामलायो आरो थांना सापर्ट खालामबानो जाबाय आबयसखौ ना दाउ अ ह दाउआलि खाथिनि आं अके अके जागोन दे दावलि खाथिनिसोथ' आरो होमबालाय खुदाव ओरै ए औ औ औ जागोन दावली खाथिना होमबा दावलीयावनो लोगो मोनखागोन दख दावली सेन्टाराव थांलाय फैलायनो ना मा बुङो फंबाय थेंकिउ थेंकिउ आं पारमिसन खालामहराखैबाबो गोबां मानसिफ्रा आंनि लाइफआव हाबफैदों थेंकिउ आं बिराद गोजोननाय मोनबाय आरोना आङो इउटुबाव लाइभ फैनायनि सिगां सम सम फेसबुकाव रिकुवेस्ट खालामग्रोयो आं लोगोफोरखौ आङो जेनेबा इउटुबाव फैदों बयबो आंनि लाइफआव हाबफै होननानै रिकुवेस्ट खालामोमोन खिन्थु आं दिनै रिकुवेस्ट खालामाखै आरोना रावखौबो रदै ओमफ्राय नोंसोर थांथ'नाङा जास्ट 5-6 सेकेन्ड आरोना आंनि वाट्सएपनि फेमिलि लोगोफोरखौबो आङो लेंहरनि बेवहाय फैगोन ना फैया बिसोरो आं सेयार खालामनि र' लिंकखौ प्रभाइद खालामहरनि अके आं लेंहरबाय बिसोरखौ सोर सोर फैयो नायनि र' जोंहा सोरसो मा होनबावदोंमोन थेंकिउ ब्र' बुंना होनायनि थाखाय औ औ जागोन दे लोगोफोर बे आबयस 56खौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि फल'वार्स लोगोफोर सापर्ट खालामहै बयबो थांनानै सोलोंसा बर' ओमफ्राय दादा नों जोंनिथिं फैबा नोंखौ लोगो हमगोन हमनो हागोन नामा हागोन ना मानो हाया जानो नोंसोर आंनि साबसक्राइबार लोगो जाहैबाय जुदि साबसक्राइबार लोगोखौ लोगो हमाबा सोर नहीं है सर मेन गेट पे अभी तो सर नहीं आया अके सार मिस्टर लोगो हमगोन दे बयखौबो लोगो हमगोन औ लोगो हमगोन बथार माने जोंनि धेमाजिथिं अके जागोन धेमाजिथिं थांगोन दे जेनेबा साबसक्राइबार एबा फल'वार्सफोर उनाव लासैनो बुरजा जालांगोन ना अब्ला आङो बेरायनो थांगोन आरोना राइड खालामनो नोंसिनिथिं जेनेबा राइड खालामनानै बेरायनोबो थांगोन धेमाजि सेमोनसाफुरियाव मादैमोन दङ माने बिथिंजाय थांनाय जायोबा नोंसिनिथिंबो थांगोन आरोना खबर लानानै बुगदाव गयारि मा होनदों अबेनिमोनलाय आं बिस्वनाथ सारियालिनि जोंनिया आरो जयसिदि खाथि जायो सिउसा होनबाबो जायो आरो खोरोमसा अके अके आबयस बबेनि नों ब्र' आङो माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि जेनेबा बिस्वनाथ सारियालि गोलैयो आरो ओमफ्राय सारियालि खाथि जायो जयसिदि फैयाखै माथो आंनि माबाफ्रालाय वाट्सएपनि लोगोफ्रा बिजि दंखोमा बिसोरो ना आजिखालि सोरबा सोरबा फैयाना
जेबो नङा दे सोर फैयाबाबो बुगदावगैयारि दादा ओबाव दं दादा आं गुजरातआवसो थायो ओमफ्राय आं सेप्तेम्बराव थांसिगोन बावला सेप्तेम्बरनि 8 थारिखआव थांगोन आङो सिमान साफरि मा गामि दादा नों मादै बिसिना सिमोन साफरि सिमला ना मा होनदोंमोनथाय ओमफ्राय मादैयाबो दा गुवाहाटियावसो दंफैयो सिमला बेबायदि होनदोंमोन खोमा स्टेटास आं फैबाय दा अके दहायनो फैखादोंमोन ना वाट्स फेमिलि व्हाट्सएप फेमिलि ओके थैंक यू बढ़िया हो हाँ लाया है क्या लाया अके मानसिफ्रा थांजोब्बाय सोरबा सोरबा ना अके जोंहा स्टुडेन्टसल'सो फैदों ओमफ्राय माखासेया फैयाखै प्रेम बसुमतारी मा ओंख्रि जाखो हिर' हा हिर'आ दिनै जिर'सोलै ओंख्रियानो माबा गुजरातनि ओंख्रि मा होनो बे बुट गिदिर गिदिर गुफुर गुफुरा बेनि दालि ओंख्रि आं फसायथारा एसेबो सुखुवा जानो बेजोंनो एकदम नायनो बांसिन जाना फैबाय खोरोमसा आंबो दहायनो फैदों दादा औ बेखौ आं मिथिखादों र' ओमफ्राय माखासेया फैयाखै आं दानिसो सेयार खालामदों बावाखै ओंख्रिया जोंना सले ओंख्रिसोलै प्रेम बसुमतारी नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओंख्रियाथ' गोथाव जाखागोन बायदि मोनदों आं प्रेमना दिनै देवबारमोन ना बेदरफोर जाखागोन नङाबा मैथाजों नाजों जाखागोनलाय नुखानाय बायदि बुंहरबायलै कमेन्टसआ डाउन जाबाय मानसिफोरना दे होमबा ना कमेन्ट फैनायाबो डाउन जाबाय आंबो क्लस बानायनोसै लाइभखौ ना स' फंबायमोन दोनथ'लायनोसै ना होमबा थेंक इउ स' माच दिनैनि लाइभआवहाय नुजाफैनायनि थाखाय आं दिनै रावखौबो लिंहराखैमोन फेसबुकआवसो आङो नङाबा फैदो होनना लिंहरोमोन लोगोफोरखौ थेंक इउ दोननोसै दे गुड नाइट उन्दुलायदो बयबो बुगदावाबो दोनाखैमोन बेस्रा दे फंबायमोन उन्दुदो नों फैसिगोन नामा ब्र' न'आव औ आं न'आव थांसिगोन बावला प्रेम दे औ दे बाय टु गुड नाइट औ गुड नाइट आं दोननोसै दे लाइभखौ लोगोफोर आं न'आव थांसिगोन बावला थांसिगोन न'आव थांबासो मोजां भिडिअ लाबोनो हासिगोन आं बेयाव दा डिउटि मावनायजों लोगोसे बेरायनो टाइम एडजास्ट जाया डिउटिया मानोना होनबा नाइट डिउटि नाङो नालाय ओमफ्राय नाइट डिउटियावबा आङो हरसे मेगन मोदै जायो सानाव उन्दुनांगौ जायोना आंहा हामबाय बिरादनो नाइट डिउटि मावै बेनिखायनो आरो बेनिखायनो न'आव थांबासो मोजां भिडिअ नोंसोरनो देखायनो हासिगोन आं हा दे होमबा ना फंबायमोन गुड नाइट गासिबो उन्दुलायदो थेंक इउ गासिखौबो एपेमा